नंगौ BPF राजखान्थि हानजाया गिबि पेजनि जे बिजाथिलाइ बे बिजाथिलाइखौ फोसावबाय मख'नांगोन जे बे समाव BPF राजखान्थि हानजाया जे फैगौ जानो गोनां जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय गोख्रों साखाफारा जादों आरो बे समाव गुबुन गुबुन बिथांमोननि जे गिदिर गिदिर दैदेनगिरि एबा बिथांमोननि राजखान्थियारि जे गिदिर गिदिर नेताफोरनि मुं फारिलाइ बे समाव फैनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो BPF राजखान्थि हानजानि गिबि पेजनि जे फोसावनाय जे बिजाथिलाइ गुबुन गुबुन बियाबनि गासै 22टा बियाबनि जे बिजाथिलाइ बे बिजाथिलाइखौ दिनै फोसावना होबाय BPF राजखान्थि हानजानि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा फोसावना होबाय गासै सा 22 बिजाथि एबा मुं फारिलाइखौ गुबुन गुबुन बियाबनि गासै सा 22 बियाबनि जे बिजाथिलाइखौ बे समाव BPF राजखान्थि हानजाया फोसावना होबाय फारि फारि नोंथांमोननो फोरमायगोन जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांमोननि मुं फारिया जोंनि आखायाव सौफैदों आरो बे मुं फारिखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय बे समाव लेपटपनि हेफाजाबजों दिन्थिनो थाखाय आखायाव लादों जे गुबुन गुबुन जायगानिफ्राय एबा 22टा सा 22 बिजाथिलाइखौ बे समाव सा 22 BPF नि बिजाथि लाइनि बा गिबि पेजनि जे बिजाथिलाइखौ बे समाव फोसावनायखौ नुनो मोनदों बेवहाय पर्बत जरायाव दङ मुन ब्रह्मआ बे समाव पर्बत जरानि बिजाथिखौ एबा केन्डिडेट महरै बिथांखौ फसंनाय जागोन बेनि अनगायै गुमा बियाबाव बे समाव आन्तासालिखौ गुमा बियाबनिफ्राय बे समाव बिजाथि महरै बे समाव नुनो मोनदों बेनि अनगायैबो श्रीरामपुर बियाबाव बे समाव मुक्लेश्वर आहमेदखौ बे समाव श्रीरामपुर बियाबनिफ्राय बिजाथि महरै फसंनो थाखाय BPF राजखान्थि हानजाया थिरांथा लादों सराइबिलनिफ्राय मृत्युन्जय नार्जारिखौ बे समाव बिजाथिलाइ फसंनो थाखाय थियारि खालामदों जमदुवार बियाबाव उइलियाम नार्जारि देबरगाव बियाव हाग्रामा महिलारि बेवहाय MCLA महरै दंमोन आरो बे समाव हाग्रामा महिलारिखौनो देबरगाव बियाबनि बिजाथि महरै बे समाव सायख'बाय दतमा बियाव प्रकाश बसुमतारी दतमा बियाबाव सिटिं MCLA बिथाङा प्रकाश बसुमतारी बे समाव कुसुगाव बियाबाव रबिराम नार्जारि जाय बिथाङा MLA महरै आथिखालाव बिथाङा दंमोन आरो बिथांखौ बे समाव कुसुगाव बियाबाव बिजाथि महरै बे समाव थिसननो थाखाय थिरांथा खालामदों एबा बिजाथि महरै फोसावबाय बावखुंग्रि बियाबाव बे समाव धनेश्वर गयारी आथिखालाव बिथाङा BPF राजखान्थि हानजानिनो बिथाङा MCLA महरै सिटिं MCLA आरो बिथांखौ बावखुंग्रि बियाबाव फिन आरोबाव बिजाथि महरै सायख'बाय सालाकाटि बियाबाव बे समाव दङ देरहासार बसुमतारी सिटिं MCLA आरो अपोजिशननि बिथाङा लिडार देरहासार बसुमतारी बिथांखौ बे समाव सालाकाटि बियाबनि बिजाथि महरै फोसावबाय जेम्स निसिमा बियाबनिफ्राय जेम्स बसुमतारीखौ बे समाव निसिमा बियाबनिफ्राय बे समाव बिजाथि महरै सायख'बाय काजलगावनिफ्राय बे समाव पानिराम ब्रह्म सिटिं MCLA काजलगाव बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म 13 नं सिरांदुवार बे समाव सुक्र सिंह मोसाहारिखौ बे समाव बिजाथि महरै फोसावबाय सुबाइजार बियाबनिफ्राय बे समाव धीराज बरगयारिखौ बे समाव बिजाथि महरै फोसावबाय मथंगुरि बियाबाव बे समाव बेगम अख्तर आहमेदखौ बे समाव बिजाथि महरै फोसावबाय दिहिरा बिहाबनिफ्राय आगस्तास टिग्गा बिथांखौ बिजाथि महरै फोसावबाय दरंगाजुलि इमानुएल मुसाहारियाव बे समाव इमानुएल मुसाहारिखौ बिजाथि महरै फोसावबाय गरेश्वर बियाबाव महेश्वर बसुमतारीखौ बे समाव बिजाथि महरै फोसावबाय सुक्लाय सेरफाङाव गणेश कसारिखौ बे समाव बिजाथि महरै फोसावनाय जाबाय आरो बेनि अनगायैबो खैराबारि बियाबाव लोमस्राव दैमारिखौ बे समाव बिजाथि महरै फोसावबाय धनस्री बियाबाव फ्रेश मोसाहारि सिटिं MCLA बिथांखौ बे समाव बिजाथि महरै फोसावबाय भैरबकुंड बियाबाव बारग' मन्त्रि बिथां रिहन दैमारिखौ बे समाव बिजाथि फोसावबाय भैरबकुंड बियाबाव रिहन दैमारिखौ बे समाव बिजाथि महरै फोसावबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव BPF राजखान्थि हानजाया जे गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव गिदिर MLA
MCLA बिथांमोनखौ फिन बिजाथि महरै फोसावगोन लेखायै बे समाव BPF राजखान्थि हान्जाया गिबि पेजनि थाखाय सा 22 बिजाथिखौ बे समाव बिथांमोना फोसावनानै होबाय आरो बेवहाय जों नुनो मोनदों आसामनि MLA बिथांमोनखौबो एबा बे समाव रबिराम नार्जारी रिहन दैमारी बारग' मन्त्रि रिहन दैमारी बिथांमोनखौ बे समाव MCLA बिथांमोनखौ जे फैगौ जानो गोनां जे BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थियाव बिथांमोनखौ जुजिनो थाखाय बे समाव बिजाथि महरै थियारि खालामबाय BPF राजखान्थि हान्जाया बे समाव BPF राजखान्थि हान्जाया जे जानो गोनां BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थिनि थाखाय बे समाव थियारि खालामदों सा 22 बिजाथिखौ गिबि पेजनि थाखाय बे समाव बिजाथि महरै फोसावना होनाय जाबाय बे समाव 22 बिजाथिफोरनि गेजेराव जों नुनो मोनदों बारग' मन्त्रि बिथां रिहन दैमारी MLA बिथां रबिराम नार्जारी बिथांमोनखौबो बे समाव बिजाथिनि फारिलाइयाव गिबि पेजनि बिजाथिनि फारिलाइयाव बे समाव नुनो मोनदों आरो बे समाव BPF राजखान्थि हान्जाया गिबि पेजनि जे बिजाथिलाइखौ बे समाव फोसावनायखौ नुनो मोनदों आरो इयुननि समफोराव बा इयुननि जे आद्रा थानाय गासै आरो आद्रा थानाय नैथि पेज एबा सा 18टा बा मोन 18टा बियाबखौबो थाबैनो फोसावनाय जागोनखौ बे समाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों।